खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव गासिखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बे समाव बर'नि बिर जोहोलाव एनडिबिनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि रन्जन दैमारिनि मोनसे सोमोनांथाव खौरां मोननाय जादों। गोबाङानो मोनथियो बारग' एनडिबि रन्जन दैमारिया सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव सेन्ट्रेल जेलाव जोबजानानै दं होनना। नाथाय बे खेबाव रन्जन दैमारिखौ गुबुन जायगायावसो दोननाय जादों, जेराव जोबथेसालिनि मुं होनानै दोननाय जादों। नाथाय बिथाङा सेन्ट्रेल जेलाव गैलिया, बे बाथ्राखौ बुंदों दिपेन बर'आ। बेनि गेजेराव गेदेमा रन्जन दैमारिया माब्ला उदां अख्राङाव फैगोन, बेखौ लानानै गोबां बर' रायजो राजाफ्रा जिंगायाव दं। आसा खालामो थाबैनो जेन बिथां गेदेमाया जोंनि गेजेराव उदां जानानै फैयो। नैथि खौराङाव दङ मोनसे जोबोर दुखुनांथाव खौरां। गासै आसाम रायजोआवनो सिनायजानाय मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गआ बे बुहुमाव गैलिया। बे समाव आसामनि अनगायैबो गासै भारत आरो मुलुगावनो दुखुनि साया साग्लोबहोदों। फोथायनो गोब्राब मोनदों, फोथायनो हाया हाया जादों जुबिन गार्गनि बेबादि हरखाबै जिउ गोमानायखौ लानानै। जाथायनि बागै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि जुबिन गार्गआ सिंगापुरनि मोनसे इभेन्ट थामहिनबा नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बाहागो लानो थाखाय सिंगापुराव थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो दंहैयोमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि जुबिन गार्गआ सिंगापुराव स्कुबा डाइभिं खालामनायाव हरखाबै लैथोआव गबनानै हुस गैयै थासारियाव सिंगापुरनि जेनेरेल हस्पिटालाव फाहामथाय होदोंमोन। गोबां डक्टरफोरा नाजाबाय थासेयावबो जुबिन गार्गआ गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानानै लानो गोनां जायो। बेराफारसेथिं जुबिन गार्गनि बिसि गरिमा सयकेया थैनाय खौरांखौ मोननाय लोगो लोगो गाबै गाबै फोथायनो गोब्राब मोननानै गोबां सोंलु दिखांदों। थारैनो बोरै आंनि फिसाया बेबादि दैयाव गबनानै थैनो गोनां जाखो? थारैनो बोरै आंनि फिसाया दैयाव गबनानै बेबादि अबथिरा जिउ खोमानानै लाखो? स्किउबा डाइभिं खालामनायाव जेबो सेफटि गैयामोन नामा? बे बिथिंखौ नोजोर बोनानै गोबां समाजारि बिजोङावबो सावरायजानायखौ नुनो मोन्दों, गोबां सोंलु दिखांदों। जुबिन गार्गनि हरखाबै 52 बोसोर बैसोआव रुंसारि जानानै थांनायाव बिथांनि लाख लाख अनसायगिरि मोजां मोनगिरिफोरनि गोसोआव दुखुनि थासारि लाबोदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि जुबिन गार्गआ बेल' नङा दि असमिया सावथुन मुलुगनिल' मुंदांखा देंखोगिरि, बिथाङा भारत हादोरनिनो सासे मुंदांखा देंखोगिरिमोन। थांना थानाय समाव बिथाङा बलिउड सावथुन मुलुगनि माखासे सावथुनफ्रावबो गावनि मिलौदो देंखोजों एबा मिलौदो गारांजों मेथाइ खनबोनानै गावनि राफोद रोंग'थिजों सिनायजाबोदों। बेनि अनगायैबो बिथाङा आसामनि गोबां हारिफोरनि रावाव गावनि गारांजों मेथाइखौ रोजाबनानै बयजोंबो सिनायजाबोदों, जेरै बर', आदिबासि, कार्बि, मिसिं, गार'। बेनि अनगायैबो गोबां असमिया सावथुन मुलुगाव मैखोमै बिहोमा होलांबाय बिथाङा। जुबिन गार्गनि अबथिरा रुंसारि जानानै थांनायखौ रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दुखु मोननायजों मोनसे पस्टनि गेजेरजों जुबिन गार्गनि जिउमाखौ सोरगोआव आलो गोजोन थाहैगोननि आर'ज खालामदों। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदियाबो गावनि ससियेल मिडिया एक्सआव दुखुनि समाव जिउमाखौ सोरगोआव जायगा मोनहैथोंनि आर'ज खालामदों। 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव दासान्दि इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि गेदेरथार बिसायख'थि फोसावदिं मेल खालामनायखौ जों नुनो मोनगासिनो थादों। बेबादिनो फिन आरोबाव इउपिपिएल दोलोनि गिदिर मोनसे सुबुंगौमा बिसायख'थि फोसावदिं मेल जालाङो। बिसायख'थिनि समा गेजेराव सानसेल' सम दंसै, जायनि फिथाइ महरै बिटिसिनि राजखान्थि दोलोफोरनि बिसायख'थि फोसावदिंनाया थाद'नाय गैयाजासे मैखोमै सोलिबाय थादों। बेबायदिनो थांनाय सानसे सिगांबो 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि मोनबा प्राइमारिखौ लानानै बिटिसि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ बिसायख'थि मेल खुंदों। नावकाटा, सवागपुर, औबारि, देवसुङा आरो कातुलबारि प्राइमारिखौ लानानै खुंनाय बे बिसायख'थि फोसावदिं मेलाव गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे बाराव इउपिपिएल दोलोनि बिजाथि प्रदीप नार्जारिखौ देरहासार खालामनो नागिरनायनि थांखिजों खुंनाय बे बिसायख'थि फोसावदिं मेल आरो सुबुंगुमायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादों। 29 नं सुक्लाय सेरफां ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव खुंनाय बे बिसायख'थि फोसावदिं मेलनि गेजेरजों बिजेपि दोलोनि सा 300निबो बांसिन मददगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों। आमेरिका हादोरनि केलिफर्नियायाव मोहम्मद निजामुद्दिन मुंनि सासे भारतारि इन्जिनियारखौ पुलिसआ गुलि गावनानै बुथारदों। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा गावनि रुममेटजों नांज्लायदोंमोन। तेलेंगानानि निजामुद्दिननि नखरा बिथांनि गोथै सहखौ बोखांनो थाखाय बायजोआरि बिफाननिफ्राय हेफाजाब खावलायदों। गुलि गावनानै बुथारजानायनि सिगां निजामुद्दिना रायजोआरि महरै हारियारि उत्पीड़न आरो साख्रियाव जेंना जानायनि अजद दिखांदोंमोन। मोहम्मद निजामुद्दिना
केलिफर्नियानि कम्पिउटार साइन्सआव मास्टार डिग्री लादोंमोन। बेनि उनाव बियो केलिफर्नियानि मोनसे कम्पानियाव खामानि मावदोंमोन, नाथाय उनाव साख्रिनिफ्राय होखारजादोंमोन। लिंकलाइन पस्टआव निजामुद्दीनआ दाबि खालामदों दि बिथांखौ गोरोन्थियै साख्रिनिफ्राय बोख्लायनाय जादोंमोन आरो बेथननिफ्राय थगायनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा जातिबादि उत्पीड़ननि सोमोन्दै मोनसे पस्ट शेयार खालामदों। टाइम्स अफ इन्डियायाव फोसावजानाय मोनसे रिपर्टनि बायदिब्ला निजामुद्दीनखौ खेबब्रै गुलि गावनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव महम्मद निजामुद्दीनआ जायगायावनो जिउ गोमानो गोनां जादोंमोन। रासिया हादोरा बे खेबाव भारतखौ हेफाजाब होदों, जाय भारतआ टैरिफनि गेजेरजों अरायसम नारसिननाय जाबोगासिनो दं। रासियाया मावख'आरि महरै बुंदोंमोन दि भारतआ जेबो जाहोननि थाखाय आमेरिकानि सिगाङाव गोग्लैनायनि गोनांथि जाया। मख'नो गोनां बाथ्रा दि रासियानि फरेन मिनिस्टार सार्गे लाव्रभआ बुंदों दि रासियानि गोहो बायनायखौ होबथानायनि आमेरिकानि दाबिफोरा हादोरफोरखौ गोदान गोहो बाजार, गोदान फुंखा आरो गोबां धोन नागिरनो थाखाय नारसिनगासिनो दं। रासियानि फरेन मिनिस्टारनि बे बिबुंथिखौ ट्राम्प खुंथायआ इउक्रेन-रासिया दावहानि गेजेराव मस्क'निफ्राय थाव बायनायनि थाखाय भारतखौ गोख्रों रावजों सोंखारिनायनि उनाव खालामनाय जादों। आमेरिकानि दाबिफोरनि हेंथायै गोदान दिल्ली आरो बेइजिं हादोरनिफ्राय हेफाजाब होनायखौ नोजोर होनानै लाव्रभ बिथाङा बुङो दि जायनि जाहोनाव बे हादोरफोरनि रांखान्थियारि थासारिया जोबोद गाज्रि जाबोगासिनो दं, नाथाय बियो बिथांमोननि थाखाय गोब्राब जेंना सोमजिहोदों होनना बिथाङा बुङो। दुर्गा फुजानि सिगां गुवाहाटी मेट्र'पलिटान ओनसोलनि पुलिसआ हाई एलार्ट फोसावदों। बावैसो सिगां दिसपुर पुलिसआ हरनि समाव लावथिजों पेट्रलिं होनानै हरनि समाव जानाय जाथायफोर आरो समाज बेरेखा खामानिफोरखौ होबथानो थाखाय राहा लादों। बेनि उनाव चान्दामारी पुलिसआबो बेबादि राहा लानायखौ नुनो मोन्दों। दुर्गा फुजानि साखाफारा जानाय समाव चान्दामारी पुलिसआ सेंग्रा-सिख्लाफोरजों लोगोसे जौ फेनानै थानाय सुबुंफोरखौ हरनि समाव आबहावा गाज्रि खालामनायखौ होबथानो थाखाय सांग्रांथि फोसावदों। बृहस्पतिबाराव डीसीपी अमिताभ बसुमतारीनि दैदेननायाव चान्दामारी पुलिसनि मोनसे गिदिर हानजाया आखायाव लावथि लानानै पेट्रलिं होयो। बिथांमोना गोख्रोङै हुमखि होदोंमोन दि जायखिजाया सुबुङा दावराव-दावसि खालामो अब्ला सुबुं आब्रुथिखौ सिमफायो, बिथांमोननि सायाव पुलिसनि लावथिजों मोगा-मोगि जानांगोन। मख'नो गोनांदि बृहस्पतिबारखालि हराव चान्दामारी पुलिसनि बे हानजाया राजगड़नि गाहाय लामा आरो बेनिबाय लामाफोरावबो लावथिफोरखौ लानानै पेट्रलिं खालामदोंमोन। जुबिन गार्गआ आंखौ गोदान स्टुडिय'खौ नायनो थाखाय लिंहरदोंमोन। देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि खौरांखौ मोन्नानै गावनि दुखुखौ फोरमायनानै बलिउडनि मुंदांखा रोजाबगिरि महालक्ष्मी आचार्यआ बुंदों दि जुबिन गार्गनि देंखो दिथा होनायाव गोबां मेथाइ रोजाबखांबाय आं, आरो जुबिन गार्गनि मेथाइ रोजाबनायनि बान्थाबो मोननो हादों। महालक्ष्मीआ थांनाय 25 बोसोरनिफ्रायनो जुबिन गार्गजों खाथि सोमोन्दो लाखिबोदों। बावैसो सिगां बिथाङा जतिन बरानि सावथुन राघवआव चिलमिल टुप्प'नि मेथाइनि थाखाय जुबिन गार्गजों लोगो नांनानै खामानि मावदोंमोन। नाथाय बे खेबाव महालक्ष्मीनि गोसोआव गोबां गोसोखांथि फैदों। जुबिन गार्गनि थैनायनि खौरांखौ मोन्नानै गनायना लानो गोब्राब मोनदों। जोबोद दुखुजों बियो लिरदों दि जुबिन गार्गजों मेथाइ रेकर्डिं खालामनायनि बिथांखि दंमोन। आंनि समायना गोरलै गोसोनि लोगो जुबिन, जोंनि 25 बोसोरनि लोगोरिया जोंहा गोबां गोसोखांथि जानानै थालांबाय। गोबां जिथाइनिफ्रायनो सा-सानजाखौ मोनसे सिमा ओनसोल होननानै सानजायो। सा-सानजा ओनसोलनि थागिबिफ्रा जौगाखांनायनि थाखाय गोबाव सम नेनो गोनां जादोंमोन, नाथाय बे खेबाव गासैबो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि एक्ट इस्ट पलिसिजों सोलायबाय। मख'नो गोनांदि मिज'रामनि राजथावनि आइजलाबो दायो हादोरनि रेल नक्सायाव सरजाबजाबाय। दिनै हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ भैरबी चेरां रेल मावथांखिखौ बेखेवगोन। 8,000 कौटिनिबो बांसिन खरसाजों लुनाय बे 51 किल'मिटार बिथांखिया गिबि खेबनि थाखाय आइजलखौ हादोरारि रेलवे नेटवर्कजों फोनांजाबगोन। बे रेल लामाया गोब्राब हादाबजों थांगोन। रेलवे इन्जिनियारफ्रा मिज'रामखौ सरजाबनो थाखाय 143 दालां आरो मोन 45 सुरंगफोर लुदोंमोन। बेफोरनि गेजेराव मोनसे दालांआ कुतुब मिनारनिफ्राय गोजौसिन। गुबैयै गुबुन गुबुन हिमालय लाइनफोर बायदि बे ओनसोलनि बे रेल लामायाबो मख'जाथाव। हादोरसा सोरखारा रेभिनिउ सार्कल अफिसार नुपुर बराखौ सासपेन्ड खालामदों। बे बेलायाव नटिफिकेशन फोसावनाय जादों दि कार्मिक ए बिफाननि उफ्रा नेहाथारिजों सागान होनाय फोसावलायाव मख'नाय जादों दि नुपुर बराखौ सिभिलियन्स पुलिस थानानि 25/2025 नं केसनि सायाव बिथा खालामनानै बोखारनाय जादों एबा सासपेन्ड खालामदों। रां जाख्ल'नाय होबथानायनि आयेननि बेरेखा 13/1/B/13(2) आरो 12 दफानि सिङाव रेजिस्टार खालामनाय केसखौ नोजोर होनानै
मख'नो गोनां बाथ्रा दि बे पुलिसा सोरबा सोरखारि मावख'गिरिखौ 48 घन्टानि बांसिन सम हमनानै दोनो अब्ला बै सोरखारा मावख'गिरिखौ सासपेन्ड खालामनो हायो। फोरमायबावनाय बायदिब्ला नुपुर बराखौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बे थगायसुला अफिसारनि हेंथायै सोरखारा गोख्रों राहा लानाय जागोन होननानै फोसावखाबायमोन। सासपेन्डल' नङा, नुपुर बराखौ साख्रिनिफ्रायबो बोखारनाय जागोन। इन्डिग'आ दिल्लीनिफ्राय इटानगरसिम थोंजों फ्लाइट जागायदों, जाय अरुणाचल प्रदेशनि एयार कानेक्टिभिटिखौ साबसिन खालामनो थाखाय बे थांखिखौ आजावदों। धनी पल' बिरखं गाथोनाव सौहैनायनि उनाव बेखेवनाय बिरखंखौ समायना दैनि टप सालमिजों बरायनाय जादों। बे गोदान सिबिथाया दा सानफ्रोमबो सोलिगोन। फ्लाइटनि समफारिया माखासे नेमखान्थियै फोसावदों, जेराव 6E765 दिल्लीनिफ्राय फुंनि 9:40 रिंगानिफ्राय खारगोन, सानजौफुनि 12:20 रिंगायाव इटानगरसिम सफैगोन। फैफिननाय समाव बिरखं 6E766 आ इटानगरनिफ्राय सानजौफु 12:50 रिंगायाव खारगोन आरो बेलासि 3:45 रिंगायाव दिल्ली फारसे सौहैफिनगोन। हादोरसा नोगोरारि बिरखं बिफाननि मन्त्रि बाल' राजाया बे लन्चखौ अरुणाचल प्रदेशनि थाखाय मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया होननानै बाख्नायदों। बिथाङा सानफ्रोमबोनि सिबिथायखौ जाफुंसार खालामनायनि थाखाय नोगोरारि उड्डयन एयारलाइन आरो बेजों लोब्बा थानाय गासैबो हान्जाफोरखौ साबायखर बावदों। राजा बिथाङा ससियेल मिडियायाव गावनि गोसो गुदुं जानायखौ फोरमायथिनानै हादोरसानि थाखाय जारिमिनारि सान होननानै बिथाङा मख'दों। दासान्दि बर'नि मुंदांखा इउटुबार बि-बयसनि बागै गोबां भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। गोबां स्प्रेड खालामगासिनो थानायखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनगासिनो थादों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सान सिगाङाव बि-बयसआ मोनसे पडकास्ट लानायाव बर'नि माहारियारि आफाद एबसुनि बागै बिथाङा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। जानो हागौ बि-बयसआ एबसुनि बागै मा बाथ्रा अजद दिखांदोंमोन नोंथांमोना नुनो मोन्दों, खोनानो मोन्दोंमोन जानांगौ, जेराव बि-बयसआ ओरैबायदि बुंदोंमोन दि एबसुआ मोनसे समाव गासैबो बिथिंखौ लानानै बर' हारिखौ अनसायबोदोंमोन, नाथाय दिनैनि दिनाव मदद होनायनि सोलाय थोंजोङै राजखान्थि फोथाराव ओंखारबोजोब्बाय होनना बाथ्रा बुंनायखौ लानानैनो गोबां खेब ससियेल मिडियायाव सावरायजादों। बेनि गेजेराव गोबां सुबुंफ्रा बि-बयसनि सायाव नेगेटिभ बाथ्रा लानानै बाथ्रा बुंदों आरो खायसेफोरा पजिटिभ बाथ्रा लानानै कमेन्ट खालामनायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।